Kenal, aku hurang le. Aku goख्रे हगारबा जिद्दा दं नोङो. मा खालामनो नोंलाय सिख्ला हो आंखौ बोरायहोनानै बासिग्रा ना नों दाना नायदो बिनि खिथारा मा जायो जौ लोंनो नानि Loh, gendradra. आं गेन्द्रालाय मा जालायखो नोंहालाय ना बयलार फेन्दा जानो नानि Saya main आङो मा जासिबाय थायो गोख्रै हगारबा मोनगोनसो आंजों. मा खालामनो नोंलाय नानि ना दावदै जानो दावदै रुनायबो दं हनै आंनि खिथुआव जानो नामा आं जाया होननायखौ बुजिया नामा नोंलाय खनसे खननै बुंनायखौ बुजिया नामा नों हा आं जाया नों होनाय बुस्थुखौ मोनसेखौ जाया आं मानो मा मानो ओरैनो आयौ गावहा जा रागा खराथारलै हामालै बिदि रागा जोंनो गावनि हौवाया जागोनखौनो बिदि एथ' रागा जोङो हौवा सोर हौवा सोरनि हौवा आंलाय माथो जाखो आंखौ होनदोंब्रा आंखौ नों बायदि गेन्द्राद्राखौ सोर लानांगौ बोराय सासेया बासिया सायसा जाखालै नानि नों आंजों हाबा जायोबा ना नोंनो मा नांगौ गासिबो होजोबगोन आं सना रुपा आरो मा नांबावगौ नोंनो बुंनानैल' ला नोङो नांगौ मानि बुस्थु होजोबगोन आं नोंनो आंनो नोंनि सना रुपा जेबो नाङा आंखौल' गोख्रै हगारदो हगारनो होननानै आं नोंखौ बेयाव ओरैनो खानानै दोनदों नामा जाम्बि खोथा रायलायो खनसे आइलाव बुंलाय देलाय माथो नोंखौ ए बारा गरम जानो नाङाब्रा नानि आंथ' नोंखौ बुथारनो होननानै लाबोआखैना आंथ' नोंखौ हाबा लानोसो लाबोदों जर जबस्ति हाबा लानानै आंनि गोसोखौ मा मोनगोन नोंलाय नोंनि गोसोखौ मोनाबाबो जायोब्रा दाउलासो नोङो दाउलाबाबो जेबो अरजाया नोंखौ हाबा खालामनो मोनबानो जाबाय ओइ सिख्ला नों आंजों हाबा जागोन जाया बुं गोख्रै नङाब्ला नोंखौ मा खालामगोन आंसो मिथिगौ मिथिबायना नोङो जुदि नों आंजों हाबा जाया अब्ला सानना लादो नोंनि जिउआ सोरगोआव थांबाय होननानै जिउआनो जोबथों अब्लाबो नोंजों थैब्लाबो हाबा जानो हाया आङो माने बिदि बुंनो नाङाब्रा गोसोखौ दुखु मोनोना आंहा गोबां सिमां सुजुबाय आं सना नोंखौ लानानै नोंल' आंजों जुलि जानो राजि जादोंना प्लिज रानि बादि दोनगोन आं नोंखौ सना सोरजों सिमां सुजुयो सुजु नाथाय आंजों नङा मिथिबायना अब्ला नों आंखौ गनायमारला आरो गनाय दा गनाय अब्लाबो नों आंजों गनाय नङा सिख्ला दुखु मोनोलै ओइ सना नोंनि बिदि बुंनाय रावखौ खोनाब्ला बिदि बुंनो नाङारा दुखु मोनो गोसोआ हगारदो आंखौ दाउला साला गोसो गैया होमबाबो जर जबस्ति हाबा लानो नागिरग्रा आं बुंखाबायना नोंखौ सिगाङावनो आं नोंजों हाबा जानो हाया होननानै खोथाखौ बुजिया नामा नोंलाय कुल डाउन नानि कुल डाउन बारा गरम नङा र' बेखौ एसे लोंना लाग्रोनि आं र' बावदोंसो आइसि बिहावसो जागोननो फन खालामना खिथाहरनि र' हेलौ आदै आंसो बुंदों गेन्द्राखौ सिनायबाय गेन्द्राया दाख्लैदि आं नोंसिनाव नोंसाजोखौ नायनाया सिनायबाय दा औ मेन खोथाया जाहैबाय नोंसाजोखौ आङो किडनेप खालामबाय मानो मोनो गैया आदै जुदि नोंसाजोखौ नांफिनगौबा आंनि न'आव फैनो हागोन दे बिदिब्ला दोनथ'दिनि आङो बाय आदै खिन्थाहरबाय आं नोमफानो फैसिगोन बियो एबार रायदो नोङो बाबानि पावारखौ माबायदि फैगोरल' हो नोङो दाउला नोंनि बे गेन्द्रा दाउदैया जिफोरलांनो हासिगौ एबारहाय बेखौलाय गोसोआव ला नोङो है गैया आं बिदिखौ जाम्बिलाय आंखौ बारा सिगिनाङा दे आं गिग्रा नङा जाम्बिलाय फैगोरल' हो नों बाबाखौ